फुराना बिपिएफ पार्टियाव बुंनो थाङोबा जोंहा सासेबो इन्टेलेक्सुयेल लिडार गैला, जायनि जाहोनाव जोंनि इयुथ्सफ्रा एबा जोंनि ग्रासरुट लेभेलनि वर्कार्सफ्रा बयबो साफ्रोमबो सोद्रोमाफ्रा, वर्कार्सफ्रा जोंना गारजोबनानै दंजोबो। बिपिएफआव जेबो मेम्बारशिप गैया, प्राइमारियावनो हक, ब्लकआवनो हक बा सेन्ट्रेलावनो हक। बे सासे भारा लाथ'जानाय मानसिसो बिक्रम दैमारिया। दिनैनि समाव आरो मा बुंबावनो लुबैयो नोंथाङा बिक्रम दैमारिखौ? बिक्रम दैमारिखौ मा बुंबावनो, बेखौथ' आंसो फेमास खालामनाय बायदि जादों। जोंनि मेन उद्देश्य इउपिपिएलाव जयनिं जानाया बेनो। दिनै जों नुनो थांगासिनो, बेखौ नोंथांमोना निउस रिपर्टारफोर नोंथांमोना निस्सय मिथिखायो। दिनै प्रमद बर' बिथाङा जाखिनि मिसन आरो भिजन लानानै बे खामानिखौ एक्टिभलि मावगासिनो, निस्सय नोंथांमोनाबो नुनो थांगासिनो। दिनै जोङो इयुथ्सफोरनि बेला साख्रिनि बेलायावबो जोंहा प्रमद बर' सारा बयनोबो केपाबोल पार्सनफोरनो बे साख्रि होनानै दङ। आरो फारसेथिं नायोब्ला जाखिनि डिपार्टमेन्ट दं, बे डिपार्टमेन्टनि थाखाय मोनफ्रोमबो इच एन्ड एभ्रि डिपार्टमेन्टआव प्रमद बर' बिथां सारा स्किल एन्ड डेभेलपमेन्ट मोनसे प्रग्राम लागासिनो दङ। हाग्रामा महिलारिनि फारसे नोंथाङा मा नुहुराखै? हाग्रामा सार बिथांखौ बुंनो थाङोब्ला आंहा जेबो बुंनांगौ खोथा गैया। जास्ट मोनसे बाथ्राया बेनो, जोंनि आंनि फुराना जेनेबा पार्टि बिपिएफ पार्टि, बेखौ आंहा बुंनांगौ खोथाया नैबेनो, जोंनि फुराना बिपिएफ पार्टियाव बुंनो थाङोब्ला जोंहा सासेबो इन्टेलेक्सुयेल लिडार गैला, जायनि जाहोनाव जोंनि इयुथ्सफ्रा एबा जोंनि ग्रासरुट लेभेलनि वर्कार्सफ्रा बयबो साफ्रोमबो सोद्रोमाफ्रा, वर्कार्सफ्रा जोंना गारजोबनानै दंजोबो। बुंनो थाङोबा दिनै जोंना इयुथ्सफ्रा जाखिनि बिपिएफआव दङ दा, बिसोरबो निस्सय दुखु मोननानै दं। बिसोरबो माने मा ओरैबायदि जायो, जायखिनि जाय बै मोनसे टिमजों थाफानानै बिसोर खामानि मावो, बैफोर माने सा साज्रां बिसोरो ग्रासरुट लेभेलखौ नायालासिनो बिसोरो बारहावा बायदि माने गोजौ गोजौ थांबाय थायो। ओमफ्राय ओरै ग्रासरुट लेभेलावदि मा जानानै दं, मा जानानै गैया, बेखौ बिसोर जेबो लांफानोबो रोङा बा बिसोर नायनोबो रोङा। दा बे बुस्थुआव बयबो जोङो गारजोबनानै दङ। आरो निस्सय आं बिसोरखौबो साजेस्ट खालामो, बिथांमोना जोंजों इउपिपिएल पार्टियाव सापर्ट खालामनो फैगोन। सिगाङाव मा आफादाव दंमोन नोंथाङा? आङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिएसुनि भाइस प्रेसिडेन्टमोन। नोंथाङा ससियेल मिडियायाव बर'आथ' सोर? बेथ' सासे भारा लाजानाय मानसिसो हाग्रामा सारजों। आरो बुंनो थाङोबा बिथाङा बिपिएफआव जेबो मेम्बारशिप गैया, प्राइमारियावनो हक, ब्लकआवनो हक बा सेन्ट्रेलावनो हक। बे सासे भारा लाथ'जानाय मानसिसो बिक्रम दैमारिया। दिनैनि समाव आरो मा बुंबावनो लुगैयो नोंथाङा बिक्रम दैमारिखौ? बिक्रम दैमारिखौ मा बुंबावनो, बेखौथ' आंसो फेमास खालामनाय बायदि जादों।